थेंक इउ स' माच लागायनायनि थाखाय दानि माबाखौ नायदों आङो मोसानायखौ नायदों आरो नै माबानि मोसानायखौ मा होनो आनिमेखौनि मोसानायखौ नायदों आरो आंनि देखायनो आं नोंनो ओरै नै नाय नायनोबा नै नैलाय नै नुबाय दा नै माजनि सर्ट नायखो आरो ना Most welcome. Thumbs up, brother. Oh, Purigo. Purigo. Thumbs up. On. Oh, bye girls nuts. Thumbs up, brother. क्या हो गया रे? Thumbs up. दारू सारू पिया क्या? Thumbs up. Santari on. Thank you. On थाने थाखाय. सोर जोहोलाव बबेनि जाखो नोङोलाया मोखां गोरारा देलाय मांग्रिग्रि लाला on आज दारू पिया है मैं बोल रहा ओके थम्स अप वाओ कौन सा ब्रांड का दारू पिया थम्स अप बोलो कौन सा ब्रांड का दारू पिया है हम लोग का आ गया बंदना आ गया बंदना मुसलकम बंसंग मैं आपको बंदना ही बोलेगा ओके बंदना ओनन थैंक यू सो मच बसमतारी ओनन थैंक यू सो मच किंग पिक्चर खाता है अच्छा नहीं रहे मैं और बियर मुझे कुछ भी नहीं कर सकता रहा इसलिए मैं बियर छोड़ दिया मैं आजकल ना ये खाता है मतलब उसके बाद गुमेन मा खबर ओंखि सुनादारा खबरा दङ बिदिनो ओमफ्राय बुंदो नोंना मा खबर मालाय गामियाव बेरायनो मोन्दों ओमफ्राय बन्दना अन थेंक इउ सो माच बन्दना अन रायनिकलि अकेला 5 किंगफिशर पिया है किंगफिशर ओनली मतलब कुछ भी नहीं है किंगफिशर पी लो और पेशाब करो पूरा पेशाब करो और खाली हो जाएगा और पियो मतलब किंगफिशर से यही होता है जेरावबो थाङाखै नामा होनदारा जेरावबो थाङाखै दा थांगोन र' आं मोनायावसो बेरायो सानाव बेराया आङो सानाव ओमफ्राय MBG हेल' MGM ओइ साला MGB ओमफ्राय सोर दं कमेन्ट खालामदो जोंना नै येस दारना जोंना बाय बास लाइक थेंक इउ सो माच ब्रादार थम्स अप येस अना हा पियो पीना चाहिए रे पीना चाहिए जो दारू नहीं पीते ना इसको क्या बोलता है मालूम है इसको बोलता है हिजरा बोलता है जो दारू नहीं पीता है लड़का होने से भी इसके बाद लाइक थैंक यू सो मच जोंना जै बर' हारिनि दारा जै बर' हारिनि हेपि मागो मानसियालाय एसे आं नोंलाय फोरमाय मा आं साबगे माथो ने र' नायना अ आदसा ओमफ्राय मा होनना बुङो थेंक्स ब्र फर कामिं प्रिमियार अके सना नों मासे समायना खिनाद्रा समायना ना थेंक इउ स' माच ओमफ्राय अनन थेंक यू हारब्रिया कौन दारू पिया रे बताओ हैप्पी बैसाखी के लिए कौन दारू पिया है अनन जोंना बसुमतारी अनन ओमफ्राय जोंना मा होनखो बुंखो खाम्बा सोमफ्लांदा थाम्स आपनि क्या बोला है
कम बाइविस बियर बोल रहा है वाओ। ओ बियर है ना, बियर को मतलब जो है ना मतलब दारू से मतलब मिक्स करके खाना चाहिए, और मिक्स करके खाएगा ना तो अच्छा लगता है खाने में। ये तो अच्छा नहीं लगता खाने के लिए। ऑन माँ दारू पीता हूँ और मैं दारू पीता हूँ बोल रहा है। ओके दारू पीना चाहिए रे, दारू मतलब दारू है ना, दारू मतलब कोई कोई बोलता है दारू पीने से बीमार होता है, ये होता है, नहीं बोलता है। लेकिन मैं बोलेगा दारू पीने से कभी भी बीमार नहीं होता है, शरीर स्ट्रांग होता है दारू पीने से। लेकिन इतना ही मतलब ज़्यादा नहीं पीना चाहिए, लेकिन लिमिट में पी लो, शरीर अच्छा होगा। यस थम्स अप जेना बसुमतारी अन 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 बेनिफ्राय सोर सोर मा खालामदों, सोर सोर मा ओंख्रि जाखो खोन्थादो दे। जोंना MGB अफिसियेल ब्रादार बहानिमोनलाय, ओमफ्राय बसुमतारी अनामिका मा ओंख्रि जानायमोन। इसके बाद थम्स अप ब्रादार बोलो कौन सा सब्जी खाया है। इसके बाद क्या बोला है, दारू पीने से सुस और थिंग दूसरा, हाँ हाँ। अरे दारू, जो पर्सन दारू पिएगा ना तो ये बोल, दारू पीने वाला बंदा कभी झूठ नहीं बोल रहे। जो दारू पी गया ना, 2 पैक 3 पैक दारू पी गया, कभी झूठ नहीं बोला। ये जो सच जो रियल इसको भी बताते रहेगा ये। आप लोग दारू का हिस्ट्री तो, मैं हिंदी अच्छा नहीं बोल पाता है ना, नहीं तो आप लोग को मैं दारू का हिस्ट्री बताने वाला था। अभी मैं नहीं आता है, मतलब मुझे दारू का हिस्ट्री हिंदी में मतलब नहीं आता है। हम लोग का भाषा में, हम लोग का जो बोडो है ना, बोडो का भाषा में मुझे आता है, लेकिन हिंदी में मुझे बोलने के लिए मतलब नहीं आता है ना। कोई कोई मतलब इतना हार्ड होता है मतलब हिंदी बोलने के भी मतलब, जो जो मतलब वर्ड। इसके बाद हम लोग का एमाओ आ गया, एमाओ। हाय एमाओ, बेनिफ्राय चीफ आ गया। हाय दोस्त, हाँ दोस्त, हेलो हेलो, सभी को हैप्पी बैसागो। देखो और दोस्तों, मैं ना कल सुबह एक वीडियो मैं एक वीडियो डालेगा, जो हम लोग का मतलब आज से मतलब हम लोग का हैप्पी मतलब बैसागो चल रहा है ना, तो आज हम लोग का हैप्पी बैसागो में आज फर्स्ट डे में कौन सा सब्जेक्ट खाता है, वो इसको मैं आज वीडियो बनाया था, मतलब थोड़ा सा ही। इसको मैं कल सुबह 7 बजे में वीडियो अपलोड करेगा। बेनिफ्राय सना एमाव अन आमाव खाम नामदारना। बेनिफ्राय सना नोंखौ अननानै नो बेटारि गैयाबाबो LB आव फैबावबाय आं दारना। अके थेंक इउ सो माच फैनांगौनि थाखाय, सापर्ट फैनायनि थाखाय थेंक इउ सो माच आरोना दे। आंबो हेफाजाब होगोन दे, आंबो हेफाजाब होगोन, टेनसन लानाङा, आंबो सापर्ट होगोन आरोना। ओमफ्राय मा खालामदों दायो खोन्थाहरदो दे। भाई ने बोला हंस रहा है, थम्स अप ने बोला हमारे इधर भी है बिहू। ओके अच्छा ऑन। संजीत तुम बहुत अच्छे, ओके थैंक यू सो मच, नाइस, थैंक यू सो मच। इसके बाद हम लोग का प्रंजित आ गया। हेलो हेलो प्रंजित, चलो कमेंट करो, 1 मिनट में आता हूँ मैं। यू गई यू आई। मा होनना बुंखो जोंना प्रान्जित दारु होननानै आरो ओमफ्राय एम'आ नाय दादा माजों मन'नाय। जोंना माबामोन, सबाय ओंख्रि, अमा बेदरजों बिलाहि, बेनिफ्राय बयलारजों, ओमफ्राय बिदिनो खुंखा खुंखै आरोना, बिदिनो सब लगाय मोनदेर हाग्रानि मैगं, दिंखिया मैथा, ओमफ्राय एकदमबारे मा दङ माने गोखा गोखै सब थार माबा
72टा माने बिजौ आरोना बेखौ लगायनानै बयलारजों भाजा एवदोंमोन आरोना बेनिफ्राय दारु मा दारु दारु हम लोग का बंदना अन यस मिनिफ्रायनो जोंना फान्थाबाया बेनिफ्राय गांजेमा आगै फैबाय दाना गांजेमा आगै फैबाय दाना ओमफ्राय फान्थाया मा बुंखो लाइक दान 11 थेंक इउ सो माच प्रानजितआ मा बुंखो दुलुर बाजैना दाना ब्लु हो गासैखौबो हाइड खालामजोबनो आं खेला मा मोनथारदों होद फाग्ला नोंनो ब्लु हाइड खालामलाबायो नामा फाग्ला हाइड खालामा बेनिफ्राय दारू पिया दारू में तो दारू मतलब में कैसा पिया मालूम है डेक्सी ना डेक्सी जो मतलब हम लोग टिफिन बोलते हैं ना टिफिन वो बड़ा वाला टिफिन जो मतलब ऐसा ये टिफिन में पूरा एक टिफिन पूरा फुल लेके दारू पिया था मैं उसके बाद मीट से इतना अच्छा था बड़े दारू पीने गर्ल्स काम डांस दिनै जायो नामा सात बैसागोआवसो जायो दाना नङा जोंखैना दिनै जायो मोसौ थुखैखालि जायो आरोना जोंखिनियाव उदालगुरिया बेलेग दांलै होमबालाय जोंखिनिया उदालगुरिना मोसौ थुखैखालि जायो आरोना मैयानो लायखाजोब्बाय खुंगा खुंगै ओमफ्राय दिनै मोसौ थुखैबाय ओमफ्राय दिनै जाबाय आरोना ओमफ्राय जोंनो दिन जायो बेनिफ्राय अन अच्छा निफ्यू वाला दारू बोल रहा है हाँ इमरान हेलो हेलो इमरान मोस्ट वेलकम आप डन थैंक यू सो मच इमरान और मुझे कमेंट करो इमरान मैं अभी आपको बाद में बैग देगा हाँ अभी बंद करने के बाद इमरान मैं आपको बैग देगा मा ओंख्रि जाखो ओंख्रि नारा ओंख्रियानोथ' जोंना सबाइ ओंख्रि अमा बेदर बिलाहि ओमफ्राय बयलारजों बिदिनो माबा दिनैनि ओंख्रिया मा खुंगा खुंगै ओमफ्राय रदै थालिर एलपि हैग्रोनि आं दा अके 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 टेल अके अनजना ओमफ्राय थानसाब रिप्ले देद' होनदों इमरान नन थेंक इउ गर्ल्स काम दारु होनदों आरोना जोंनावबो क'क्राझारावबो जायो होनदों आरोना जोंनावबो क'क्राझारावबो जायोनो दिनै जायो ओमफ्राय बिबारा मा होनखो जोंनाबो दिनै जायो मोसौ थुखैखालि दा होनदों दिनै जायो आरोना बुंनो थाङोब्ला जेनेबा दिनै मा खारन होनबा जेनेबा दिनै सैत्र मासनि लास्ट नालाय सैत्र मासनि लास्टाव माने दिनै माने बिदाय होनानै गाबोन बैसाग 1 थारिख आरोना गाबोननिफ्राय बैसाग 1 थारिख जासिगोन नालाय दिनै लास्ट आरोना बिदाय बिदिनो खुंगा खुंगिखौ जायो आरोना गोदोनि नेम मथे जेनेबा जाहाथे फार्स्ट अपेनिं बैसागो बोथोराव माने फार्स्ट दंफां लाइफांनि बिलाइफोरखौ जायो आरोना जाहाथे जोंनि देहाया बेमार आजार जाया मुलि बायदि खामानि होथों होननानै जायो आरोना ओमफ्राय जोंना नै अफिसियेला फैबाय हेलौ न्यू फ्रेंड जयनिं मी नांदों आरोना दस्त' अफिसियेल ब्रादार किसार जयनिं जाव सोर नया दे लोगो जालायलाय नै आं ब्लु होना होजोब्बाय बयनोबो कमेन्ट गाइसफोर सोर दङ कमेन्ट खालामबाय था दे हम लोग का बंदना ऑन थैंक यू सो मच बंदना ऑन रहने के लिए थैंक यू सो मच जॉइनिंग मी ऑफिसर के साथ ऑन प्रांजित काम प्रांजित कमेंट चेक सावधान प्लीज बैक मिकेला नाम आई लव यू ऑल थैंक यू सो मच नै आई लव यू नाम गासिबो जोंना बे अफिसियेला बेनिफ्राय जोंना अनामिका अन थैंक यू सो मच बेनिफ्राय जोंना बिबारिया हार्ट हरबाय बे अफिसियेलजों फान्था बायना मिनि हरलाबायलै साइली आ गया हम लोग का मा नाम बुंगोन साइली आ गया हम लोग का लाइक दान थैंक यू सो मच साइली लाइक देने के लिए मोदोमदों नामाबनो नामदाना बियो फैसे मा आइ जाखो खेला नामदाना संपाली हाय मोरा बोल रहा है मोरा संपाली बोलो मोरा इसके बाद
थामसाब हास्राय साइलि मेरि किला नामदारना फान्दा हास्राय जनि खालामदो रा फान्था ना फान्थिसो नागिरदों आरोना सामपालि लाइक दान थेंक इउ सो माच माहिया होनदों हेलौ नामदारना हेलौ हेलौ माहि मा खबर माथो खबर सबरानो गेब्रा माहि ओमफ्राय मा खालामबाय दङ एलबि सेलबिबो होला माथो नों दाना भिडिअबो नाया ओमफ्राय लाइक होनो बावदोंमोन आं दासो लाइक होबाय दे होनना अके अके थेंक इउ स' माच जै बावखुंग्रिनि नारा खामानि गैया बावखुंग्रियाव बायो आङो बेखारसो बावखुंग्रि नै आं नोंसोर बावखुंग्रियाव बारा इन्टारेस्ट मोनालां बावखुंग्रिनि गैया मा बाब बावखुंग्रि जोंनि उदालगुरियाव फै थ' मोजां दङ प्लेस बेनिफ्राय थामसाबनि बोला थामसाब पिनिखौ जाबो हमको का तोरी ही शैली तेरी सिर्फ शक्ति है बाय संजीत गुंडा है थट्स बुजिया ना थामसाब बुजिया होनदों हाय सामपालि आइलाय बुबुलराय बेनिफ्राय खुलुमबाय माहि नमस्कार खुलुमबाय माहि बेनिफ्राय साइलि बाय थिं देना माहि आइ लाभ इउ बेबि नामदों नै जोंना माबाया फान्थाबाया मिनिबाय दासो न' बावखुंग्रिनिफ्राय दाना अके बावखुंग्रिनिफ्राय दासो न' खालाम एनबाय सामपालि होनदों मा लिरा बावखुंग्रि मा दालाय बावखुंग्रियावबा मा दङथाय बेनिफ्राय मरा निनिको बुजिना आरोना मरा सामपालि बेनिफ्राय माहि हाय फान्था होनना कैसे हो मेरी जानू नामदों साइलि नो को क्या बोलूगा होनना थामसाब साइलि माय बेबी उम्मा किस यू बोल रहा माहि खाना खा लिया आप एस नामदों खाना खा लिया आप एस हाँ माहि ओंखाम जाबाय आं जाखांबाय दहायनो जादों आंना एसेबां गोबाव थाया दे आं 12थाबानो ओंखाम जाखायो आरोना आंनो 12थायाव नांगौ ओंखामखौ बेनिफ्राय एमावा अन थेंक इउ स' माच थामसाबनि हास्राय सालिनो बोला सरि होआ बाय आनि होनदों मरा बि अफिसियेल होनदों सामपालिया बुंबाय तम' आं होनदों ओमफ्राय बि अफिसियेला मा बुंखो माहिया प्लिज सापर्ट मी देखो माहि के साथ सापर्ट जाओ बल्टिं गरम बाल्टिं गरम आंगो बि अफिसियेल माल दं बावखुंग्रियाव दारना अके टू आईडी काम देखो माही के साथ फ्रेंड हो जाओ 20 आईडी दे देगा बोल रहा माही ने संपाली ने बोला इंग्लिश शादी मोरा बोल रहा है साइली जिया नहीं है अभी नंदना मा ओंख्रि जानाय आदा ओंख्रिया जोंना माबासोमोनलै मा होनो सबायमोन ओमफ्राय अमा बेदर बिलाहि ओमफ्राय बिदिनो खुंखा आरोना ओमफ्राय बयलार बेदरजों ओमफ्राय माबाखौ माहि आइदि हर आंनोबो आरोना माहि आइदि हरनांगौनोलै नै माबानो जोंना फान्था भाइ ब्लगनो रिजय बरगयारि हाय रिजय बरगयारि गोदानब्ला आंनि चेनेलखौ साब खालामनानै कमेन्ट होना गालां आं नोंनो दाहाय एलबि बन्द' खालामबा बेग होगोन बेनिफ्राय जोंना माहि बि अफिसियेल होननानै रराय सालिने माहि अनन थेंक इउ माहि सना 20 आईडी हर आंनो आरोना आं दा सम गैया नामदाना नहीं को बुजिया नारना क्यों चंपाली क्यों नहीं बुझता है तो साइली नंबर 2 आपका नाम डरना बि अफिसियेल आगै साबधान बि अफिसियेल नै साबधान खालामनाय जोंना माबाया बसुमतारी अनामिकाया बे होदो माहि आंनो आव गैया आरोना अके अबावथो दंब्रा सेंग्राफोरसो दं खोमा माहिया ओमफ्राय सिडि फेमिलि हेलौ फान्था स्रेप फान्था ना इसके बाद सीधी लाइक डन थैंक यू सो मच अच्छा इंसान नहीं है मोरा बि अफिसियेल दाना हेलौ होनदों बिना प्रान्जिता मिनिबाय माहि नोंनाव जेब्ला आइदि बियो बिदिल' होनो खेला होनांदोंना सिडि फेमिलि होनदों खबर सबर बोरै अनामिका बाजै दिनैसो साबदान आं इमान होबाय जाबाय गोबावानो लोगो जानाया दाना इमान गोबाव जाबाय ना लोगो जानाया दिनैसो साबदान होननानै बुंबाय आरोना बबिता हेलौ सनजित लाइक दान थेंक इउ सो माच बबिता
आयौ महाभारत फरायग्रा फैदों माथो होनदों महाभारत फरायग्रा फैदों माथो नामा सोरलै महाभारत फरायग्रायालाय हिंदी बोलो संजीत हाँ हिंदी से बोल रहा है बी ऑफिशियल ने बोला है कि शैली अच्छा है बोल रहा है हाँ शैली बहुत अच्छा मतलब अच्छा नहीं बहुत है हम लोग का बी ऑफिशियल ना बहुत अच्छा है बहुत इसके बाद सीडी ने बोला मा ओंख्रि मोनजाखो संजितदों सबाइ ओंख्रै ओमफ्राय अमा बेदर बिलाहि ओमफ्राय बिदिनो गोखा गोखै आरो ना खुंखा खुंखैमोन खुंखा खुंखै बायदिसिना लगायमोनदो आरो माबा बयलारजों इसके बाद टाटा बाय बाय मोरा संजीव बोल रहा है इट्स ओके इसके बाद संपाली ने बोला ही ओल्ड फ्रेंड हाय ओल्ड फ्रेंड बोल रहा है देखो संपाली के साथ फ्रेंड हो जाओ बोबिटा ने बोला है कि बोबिटा प्लस बी ऑफिशियल बोला खुद को बोल के ले रहा है इसके बाद फांटा ने बोला महीना खुगालो दिनैसिम खनसेबो आइडि बानाया खेला नां माहि फान्था बायनो आइदि हरदो दाना जोंना सिडिया दाना काम न्यू फ्रेंड दाना बी ऑफिशियल के साथ जो जोना है बी ऑफिशियल के साथ फ्रेंड हो जाओ संपाली ने हंस रहा है प्रांजित ने बोला बी ऑफिशियल महाभारत फरायो बियो बिनिखायनो गियान लानो हाबो जों बिनि एलबियाव दारा बा डेन्जारलै प्रांजिता ओमफ्राय थामसाब ने हंस रहा है देखो मैं बी ऑफिशियल कितना अच्छा है बोल रहा है हाँ बहुत अच्छा नहीं बहुत इसके बाद संजीत भाई काम फीचर बोल रहा है अच्छा थम्सअप हेलो थम्सअप तो आजकल नया प्रोफाइल चेंज कर रहा है रे लड़की के लिए क्या ओके मोरा संजीत हिंदी बोल रहा है सीडी फैमिली ने बोला फान्था दानो थांसैबो नांदों साइली पोस्ट आउट नहीं आपका अंदर बेग बाय बोल रहा ओके थैंक यू सो मच संपाली थैंक यू ओके जागोन दे आं सम मोनबा नांदों दुगैनि दै सिडि बाजैनो आरो दुगैनो होनदों आरोना दुगैनो ओके फान्था दारना ओमफ्राय दे होनबालाय होनदों फान्था सोर आं सम मोनबा हरगोन दे आइडिखौ 20 आइडि सात आरोना नहीं पसंद है मुझे मोरा बी ऑफिशियल दादा साली तू बी ऑफिशियल को पसंद करो तेरे से बहुत मिलेगा बी ऑफिशियल बोरा ट्रेनिंग मास्टर है रे मोरा नों माहि हरा नों माहि ओइ खनसेबो बिदिल' होनना हराखै आरोना साइली रराय आई हेट यू साइली सिटी फैमिली ने बोला प्रांजिता मिनिबाय आरोना प्रांजित ओमफ्राय ब्रांड का चाहिए क्या संजीत भाई हाँ अभी अच्छा है इसके बाद माथो आंलाय सिगांबो हरखांबाय माथो नोंनो फान्था सारना दाना माहि बेला आं नोंनाव आइडि नाङाबो नोंबो लोगोबो जाला आंना आरोना ओमफ्राय दुलुर बाजै नांदारना जोंना सिडिया अन क्या बोला मोरा संजीत आई हेट यू मोरा संजीत आई हेट यू टू शैली ओके माहा दारना माहा हाय दारना माहा बेयाव फान्था नोंनो बेसे आइडि नांगौलै नारना आई हेट टु बी अफिसियेल नांदारना नै मानो बिदि होनो नों नांदारना जोंना माबाया माहिया मानो बिदि बुङो माहिया दुखु मोनगोन गोरलै गोसो बी अफिसियेल हरलाय बि गर थाबनो नारना माहिया हास्राय आमलका योग टिया गया हेलौ जै बैसागोनि दारना बैसागो हेपि बैसागो ओमफ्राय अन जै बावखुंग्रिनि लायलै आं बावखुंग्रिखौ सैयालै आंबो हेपि बैसागो मोनसे सापर्ट दं आरोना आङो ओमफ्राय क्यू3 मौसुल का आपको स्वागत है मेरा इतना हार्ट नाम रखता है रे आप लोग इसके बाद बी ऑफिशियल ने बोला साइली आई फॉरगेट यू
नो एंट्री माय हार्ट। हाँ, ओके हिंदी बोलो ना सुनजित। मोरा साइली तू मैं हिंदी बोल रहे ना कौन सा भाषा बोल रहे मैं हिंदी नहीं तो आं जेबो खोनाया नोंनि माथोखौ एस नावदाला माथो खोनाया माबोरै जाखो मा खोनाया जाखो ओके बी ऑफिशियल नाम डालना साइली आप गलत ये रहा से संजीत ने नादाला माहिदि मारि आगै साबधान अन्नानै बेक खालामफिनदो ना थामसाबनि देदेया थामसाब नेबुला कल आंबो एलबि होनो समखौनो मोनथारा है एस बालनि इउटुबखौनो सलायनो हाला नारना नोंसो मा नों मोनाब्रा मोननांगौमोनथ' मोननांगौमोन बेलेगफोरा नै मालाय मोनगासिनो दङ किसने गलत दी मोरा बी ऑफिशियल बोलो नारना बी ऑफिशियल नेन्थांलाव वाट्सएपआव लिंक हरना दोनगोन केला खोमो लाओ आईडी वरना ना सैली साउंड ने बोला है आपको बोल रहा है तूने मुझे क्यों गलत दिया मोरा सुनजी बोल रहा है मोरा सैली में कब गलत बात किया रे कमेंट करो गाइस और कौन कौन है बापली बाजा डपली बाजा मेरी घुंघरा है आओ मैं डपली बाजा अच्छा बी ऑफिशियल मोरा संजीत क्यों गलत दे मुझे आई हेड यू मोरा संजीत बोल रहा है फान्था आं आईडी नाङा आईडी बिबा खर'सो देरजोबो मानसिफ्रा दाना आईडी बिबा ओमफ्राय जोंना बसुमतारिया अन थेंक यू सो माच बसुमतारि अन रायनेकलि बे अफिसियेल नाथुर खावाखै नामाब्रा दिनै नाथुर खावाखै बोलो संजय बोल रहा है साली मोरा क्या बोलना है बोलो नाथुर खावाखै नामा साइली आप वीडियो कॉल में नहीं दिखाया हाँ दिखाया बोला है इसको गुस्सा हो रहा है ना ओमफ्राय बि अफिसियेल गासैबो माल गिदिर मानसिफोरा जायोसो ना फाला फालामैलै जोंना फान्थाया ओमफ्राय आच्छा मरा सन्जि होननानै ररा साइलिने मरा साइलि इसके बाद बि अफिसियेल बोला फान्था ना मिनिबाय ना लगाना हो क्या बोला तूने बी ऑफिशियल को संजीत क्या बोला तूने बी ऑफिशियल को संजीत मैं क्या बोलेगा रे बी ऑफिशियल को क्या बोलेगा उसके बाद हम लोग का बसुमतारी ने ऑन है देखो हम लोग का बी बसुमतारी ऑन बबीता ने बोला है कि साइली प्लस बी ऑफिशियल इसके बाद फान्था ने बोला दाखालिसो जादों नाथुर सेरसे खरि सासेयाव दाना ओके सेरसे खरि आरोना ओमफ्राय साइली रात को अच्छा से वीडियो कॉल में देखा दीदो ओके नादरला क्या दिखाया मैं आपको वीडियो कॉल में संजीत बताओ बोल रहा है अरे क्या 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 बोल रहा है रे शैली मोरा बेबुसल मोरा इसके बाद ओनो लाइक डान थैंक यू सो मच बबीता ने क्या बोला बबीता लाभ दे दिया थैंक यू सो मच इसके बाद आं बावखुंग्रिनिफ्राय दासो गारियाव फैगासिनो दाना उनाव बावखुंग्रि गाखोलायबाय होनबा नोंबो रानखोखोनो बावखुंग्रि गाखोहैबाय होनबा फान्था खिदोंना
मा दोंब्रा नांबायलै मेंबाय हाजो गाखोना आरोना मा मोनखो हाजो गाखोना मेंनानैलाय ओमफ्राय माबाफोर लाब जाबायना ओमफ्राय अनु माल माल रोजा मोनफैदों हनै फनबो हरा दाना हाब फाग्लालै नै जोंना ओमफ्राय मे कब कि आपको मोरा संजीत वीडियो कॉल रहा है ओ मोरा साइली बी ऑफिशियल ना मतलब उल्टा मतलब कुछ भी मतलब ये बना के बोल रहा है बी ऑफिशियल ने मोरा साइली ओमफ्राय आसाम प्लस त्रिपुरा बोल रहा है हम लोग का बबीता ने ओमफ्राय डिबि मोननो फैदों बावखुंग्रि हाजो नुदों आंना बिदि मोनफैदों आरोना अके इसके बाद साइली संजीत बोला था बोल रहा है ओ साइली तो मतलब मैं अभी मैं ना क्या बोलेगा बी ऑफिशियल ना खुद बोल के ले रहा है मतलब खुद को खुद बोल के ले रहा है आपके सामने इसके बाद नेट अफसो हाजोआव दा गारियावसो थांगोन अके अन बी अफिशियल मरा किकरा सुवा थाफ्ला नांनाय मरानो बिराद गोजौ नारा गोजौ बावखुंग्रियालाय मा गोजौब्रा बावखुंग्रिनि डाबल बाय गोजौ गाखोना फैबाय जोङो माबायाव अरुणाचल चाइना बर्डाराव माबा पटारनि खामानि मावनायाव आरोना पटारनि खामानि मावनायाव आरोना मरा सनजित बोलराय जाब जाया आया बावखुंग्रि हाजोआव फाग्ला आरोना साइली आप हम लोग का खासा मालूम फासा मालूम है नहीं ना ना ये ऑफिशियल बोल के देखो साइली ने गुस्सा आ गया संजीत साइली दूनो दूनो देखना अच्छा लगता है दोनों मतलब दोनों इसके बाद क्या बोला आं मेंबाय हाय आथिंखौनो जनाय बायदि मोनबाय दारा ओइ माबा दङ मा होनोमोनलाय उनु जोंना माबा दङ फान्था दङ फान्था गायथिंनानै लिंहरबानो जाबाय एकदम फान्थाया बरिया आथिंना रोङो आरोना स्पेसियल कारेक्ट जानाय बिदि साइली ओमफ्राय बे अफिसियेलाय सनादारना जुट मत बोलो मरा बे अफिसियेल नाम दारना थाथा दे आं मबाइल नायनो बादों दारा दे उनु दे लाइकल' होना गालां थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय अनु हेलौ आं सना हानजाबा खिनाय जायो दारना उनु बेसे गोबाव लानाय होननानै मिनिबाय नायदो फान्थाया ना अनामिका फायो होन बि अफिसियेल दाना फाइन बि अफिसियेल मेंनायाव माने एदाव देरना होयो नोंसोरलाय मेंनायाव माने एदाव देरना होयो फान्था थेंक इउ साइली ठीक है मेरा बात विश्वास नहीं तो प्रांजित अल्ट्रा को पूछो बोल रहा है प्रांजित और अल्ट्रा को पूछो बोल रहा है फांटा अनु नाम दारा दो संजीत कल से मेरी तरह खराब है क्या बोलो तू मोरा संजय बोल रहा है मोरा शैली में तेरे को क्या बोलेगा रे शैली इसके बाद अल्ट्रा 21,000 लाइक डन थैंक यू सो मच संजीत मोरा शैली की साथ लीक बात करते हैं फोन पर बोल रहे मोरा बबीता मेरा शैली का नंबर कब है रे मेरा पास मा खबर होनदों आं आथिं नायालै उनु नि हाजोआवसो गाखोगोन होनदाना थेंक इउ स' आन्था मोनदोंलै नों बोरैबा बोरमा खेबा अल्ट्रासना दादा नहीं करते हैं संजीत से बात क्या हो गया तू लोगों को नरना अरे मोरा सभी मोरा लोग है अल्ट्रा ने बुंबाय आंनि गुड माहि थांखो नरना थैंक यू सो मच बबीता आप सही बाजो है जना
फंटा on son क्या बोला शैली से बी ऑफिशियल शैली से प्यार करता है रे ना बोल देखो वो बेटा ने क्या बोला बी ऑफिशियल शैली से प्यार करते हैं रे बोल रहा है फंटा ने on वो बेटा ने बोला हाय बी ऑफिशियल मेरा जान बोल रहा है देखो अल्ट्रा ने बोला कि माँ खुरु सिख्ला नागिरबाय थाखो नामा होनना अल्ट्रा on अल्ट्रा ना गोदोनि फरमुलानो मोजां मोनलै बावखुंग्रि हाजोआव गाखोहैनायाव आयौ मबाइला चार्ज जाला नामाब्रा थालांदों कमेन्ट आं नायाखैनो शैली हमको झूठ बोलने का नहीं होनदों गरं हेलो देखो शैली ने क्या बोला आई हेड संजीत ओके ओके अच्छा बोला देखो शैली बबीता ने क्या बोला शैली पागल है बबीता की लिए रोज कॉल करता है शैली ने बोल रहे हो क्या क्या बोला अल्ट्रा पूछो अभी बोल रहा है हेलो सिस्टर फोर नाम डरना गुलू बाबा मेरा क्या कि पता नहीं हो क्या डरना गरंआ मा बुंखो बी अफिसियेल जायगा लाय खानिफोरखौ दा माइनाव गयारि हाय हेलौ आदा मा खबर दादा माइनाव गयारि खबरा थिगानो मोजाङानो नोंना माबोरै खबर ओमफ्राय क्या बोला ये संजीत ना पागल है बोल रहा है मोरा बोल रहा बेटा ने ओमफ्राय भाई खाहानि खिन्थादो नामदारा खाहानिखौ र' एसे सान्दुङा गोसाथार माने सान्दुङा एसे खमायबाथाय आं केनेलाव थांगोन ना केनेलाव थांबाथाय खोन्थागोन आरोना ओमफ्राय बाय साइली ने बोला बाय बाय ओके बेनिफ्राय अल्ट्रा हा आपकी लिए शादीशुदा ढूंढ रहा है मैं अनन सुनो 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 बी ऑफिशियल शैली शादीशुदा है बोल रहा है बेनिफ्राय ओ गुरु अभी लेखो बाबा नाम कहानि खोन्था बहुत पर कहानि नारना कहानि खोन्थादो र' कहानि दङ कहानिया डेन्जारसो मोज्लायनिसो कहानि दङ दै मोज्लायनि खोन्थागोन दै काहानिखौ एकदमबारे काहानि खोन्थाथारगोन आं बे काहानिया बिराद हेभि आरोना बे काहानिया बेनिफ्राय एसे दंबावो आरोना माने सान्दुं गोसाथार केनेलाव जिरायबाथाय खोन्थागोन आरोना टेनसन लाना काहानिया एकदम हेभि काहानि दै एकदम हेभि जागोन काहानिया गासिबो नोंसोरो कपि खालामजोबगोन दै बे काहानिखौ बिराद हेभि ना काहानिया काहानि खोन्था गामिनि जाथायफोरना खोन्थागोन एकदम दिके जुलिनि जाथाय आरोना दिके जुलिनि खोन्थागोन आं हा गोदाननि जाथाय खोन्थागोन आरोना नोंसोरनो बेनिफ्राय मा ओंख्रि जाना मोन्दों सबाय ओंख्रि ओमफ्राय अमा बेदर भाजा ओमफ्राय बयलारमोन ओमफ्राय 5 रुपियास होगोन आं काहानि खोन्थादो होनना खोन्थागोन र' ओमफ्राय अल्ट्रा का शादी करो बबीता अल्ट्रा के साथ शादी करो बबीता संजीत मोरा कब गया त्रिपुरा में की मिलने के लिए बोल रहा है त्रिपुरा में क्या है रे त्रिपुरा में पूरा सभी मोरा है ना मोरा इसलिए नहीं जाएगा मैं मोरा में नहीं चाहिए मेरे गुलू होनदारा मार खोन्थानो र'लै र' कन्ट्रल इसके बाद आप पहले ले लो फिर मैंने ओके बाय बाय थाथ' ओके ओके थैंक यू सो मच नहीं मेरो संजय ओके बोले
निगेटिभखौ मरा होननाया मा जायोलै मरा होनदारा मरा माने माबा होनोलै मा होनना बुंगोन बिउटिफुल बिउटिफुल समायना समायना सोंगो आरो ना माने मा होनना बुंगोन बेखौ र' फदम फदम होनदों मा फदम होनना बुङो फदम फदमखो आरो ना ओमफ्राय प्रानजितआ कानि दाना दसे गारियाव थांथ'नो आं दाना टेनथ'नो आरोना होद एसे बोरैबा खोनादों दै बोरैबा खोनादों बलेर' गारि नामालै बलेर' बेनिफ्राय प्रानजितआ कानि र' खोनागोन आल्ट्रा अनु होनदों र' कानि अनु आब' मा ओंख्रि जाखो होनदों आरोना नै एउरानि समायना जायो होनदों नंगौब्रा फाग्ला गावदां गावदां समायना समायनाया अखाफोर बायदिया बेखौ बुङोनोलै ओमफ्राय गुसु आं नोंनिखौनो मेनेज दंलायो दसे दसे हाबानि दालाके ए सार्जालाय सिक्सटि टु बार लांदो मा जाखो क्रेकसो जाबाय नामा बन्द' खालामलां नांला हाजो सेरफांनि अन'नन मेरा गुरु काहानि मरा खोन्थाया होनदों र' दै र' नोंसोर काहानिनो फाग्ला जादों ना र' एसे मोजां प्लेस थानांगोन ना काहानि खोन्थानो गोरबो बिखा बेखेवनानै मोजांनो सना आदसा लोगोफोर लागायनोसै र' काहानिखौ लागायनोसै 2 मिनिट दै 2 मिनिट 2 मिनिट सारा मुलुगा काहानि खोन्थासिगोन दै काहानि खुर दसे जास काहानिखौ खोन्थानोसै आं मिनिनोसै ओंखारबाय आंना फेक्स आवार हेलौ हेलौ जो नया है ना मुझे साफ करके मुझे साफ करो और मेरा लॉन्ग वीडियो में कमेंट करके जाओ मैं आप सभी को बेग देगा आल्ट्रा बे कमेन्ट खालाम दिउपसेल कमेन्ट काहिनिखौ खोन्थानोसै आं मिनिनोसो ओंखारग्रोबाय मिनिनोसो ओंखारबाय दे आङो सोर सोर दं कमेन्ट खालाम बेनिफ्राय जारुदा फर काहानि आंना काहानिया एसे बेलेग जायो दे नोंसोरबा मिनिगोना मिनियाथाय दोस्तों फेक जो नया है ना जो नया है कमेंट करो मेरा लॉन्ग वीडियो में मुझे साफ करो मेरा लॉन्ग वीडियो में कमेंट करो माबा होनोलै नै खोनासं काहानिया जाहैबाय आरोना हादान आरोना एसे हादान जायगा आरोना ओमफ्राय माने दंफां गाखोदोंनो आरोना ओमफ्राय दंफां गाखोनानै बेनिफ्राय दंफां गाखोबाय नालाय दाना मोदाय थायोना हौवाखौनो आरोना हाबा जाखानाय आरोना हाबा जाखानाय आरोना एसे जाम्बा मडेल आरोना दंफां गाखोबायनो मोज्लाया देन्जार नालाय ओमफ्राय थिनथुलायावनो हरना होबायनो आरोना मोज्लाया एकदमबारे थिनथुलायाथ' जै एकदमबारे गिदिर बुबायना दाथ' मा जागोन बेनिफ्राय दायो थिनथुलाया बुबाय नालाय ओमफ्राय एकदमबारे बाब्रालाजोब्बायनो आरोना इयो जानानै ओमफ्राय दानाबा हिनजावा लाना थांबायनो डाक्टारनाव लाना थांनानै डाक्टार होनबायनो दाङार टु दाङारे थाखेबादि बिस मात्र खमायदि होनना बुंबायनो आरोना फाग्लालै आदै आदै हरलाय आंनो होनना बुंदों आरोना खोनासं सिरि सिरि होनना बुंदों आं आदसा बिखानिखौ नोंबो मिथियो नामा होनदों आरोना मिथियोब्रा बि अफिसियेल बे काहानिखौ आंबो मिथियो ओमफ्राय आदै ओमफ्राय मा होनखो देलाय कमेन्ट खालामलाय
मा होनखो आदै हरबाय आं दाना सनजित खामानि गैया खामानि गैया खामानियानो खामानि गैयालै खामानियानो आंना बारा जाया एसे माने आंनियाव मानसिफोर थायोना र' ओइ मा मा होनलाजोबखो लुलु दे देलाय सोरबा एसे मोनसे जागायलाय आंनिया खामानि गैथारा जाहैबाय होनबा आंना सुपार दुपार थाङासै होनबा ने फाग्ला एसे मोजां सानना नाय नों खाहानिया फाग्ला थिनथुलाया अरनाय लोगो लोगो थिनथुलाया एथ' गिदिर बुबायना थिनथुलाया ओमफ्राय दा थिनथुलाया गिदिर बुबाय नालाय ओमफ्राय हिन्जावआ बुंबाय आरो ना डाक्टारनाव मा होनना बुंगोन दाङारे थाखे बादि आरो ना बिस मात्र कमायदि होनना बुंबायब्रा फाग्ला दाबो बुजियालै इसोरो ओमफ्राय आयु क्या बोला मरा हो लाइक थेंक इउ सो माच हेलौ माबायदि हिनजावनो रोङा होनदों खोन्था दि रोङा होनदों खोन्थानो आरोना माबायदि हिनजाव अहानो रोङा होनदों खोन्थानो आरोना होद फाग्ला नै एकदम आंनि नुखाय सोर दङ बेनिफ्राय अच्छा अल्ट्रा ये कहा मोरा संजीत ने ओइ अल्ट्रा ने क्या बोला रे उल्टा सिदा नै ओरैसै आं थैनोसो गोसो जाबायलै होनना होद लेथ'ना दै मा जाखोब्रा लाइक थेंक इउ सो माच लाइक होनायनि थाखाय बेनिफ्राय साइली आपका एनथाब अच्छा नहीं है बोला है ए मोरा अल्ट्रा ने उल्टा बोला रे और थोड़ा नेंगी बोला मेरा गुरु से पूछ तेरा मेरा गुरु से पूछ अल्ट्रा का गुरु कौन है रे अल्ट्रा तेरा गुरु कौन है क्या बोला संजीत एंथाब अच्छे नहीं है मेरे आपने कब सुना है मैं एंथाब का नाम ही नहीं लिया अभी तक अभी पहले अल्ट्रा ने ले रहा है मैं अभी बोल रहा है एंथाब का नाम इसके बाद बिदां सनायाबो लांफैयोसै बावखुंग्रि दाना अके ओमफ्राय हाय दाना जेखियाबो बिदां थैंक यू सो मच मेरे गुरु से पूछो आपका गुरु कौन है रे अल्ट्रा प्रांजित ने बोला सुन क्या बोला प्रांजित ने जाओ जा बोसरे बोसरे बैठा नाम दिनों संजीत आज बताओ मुझे जेके नार्जारिबो लाङासै नारना मा ओंख्रि जानाय होनदों ओंख्रिया जोंना सबायसोमोनलै सबाय ओंख्रि अमा बेदरजों बिलाहि ओमफ्राय खुंखा खुंखि आरो ना माबाजों दाउ बेदरजों साइली अन साइली सो बताओ दिया है ओइ आल्ट्रायाना मा होनो आल्ट्राया एकदमबारे मा बुंबावनो आं आल्ट्रा नोंखौ खासि खालामनांसिगोनलै नों बोरैबा जाथारबाय मानसिया आंनिया बुहुद मा लेथ'ना दा नामदारना आप क्या करते हे गोसो गैयामोन आरोना गोसो गैयामोन मा गोसो गैया जाखो नै ओरैसै बिदां सना गोबाव दुखु जाबाय बे जोमावनो थालिरसो गायनोसै नारा अके गोसो गैया सरि सन्जित भाई नावनो क्या गैया रे गोसो गैया गोसो दं माने मानसि साइली हमें इतना हासा है लेथन आदा मा मोनखो गोसो गैया होनना जेके नार्जारिबो अनथारला होनना अन फाग्ला जागोनलै बे अफिसार नोंजोंबो फाग्ला संजीत बोलो ना क्या बोला तू हम दोनों में कब बात हुआ
है नहीं है। अरे मोरा साइली तू मोरा में मोरा ही है। ओ बी ऑफिशियल और अल्ट्रा लोग ने मतलब झूठ बोल रहा है आपको, मतलब आपको हंसी मजाक कर रहा है, मतलब इंजॉय मतलब जोकिंग कर रहा है आपको। तो जोकिंग को समझ में नहीं आ रहा है आपको। मोरा अल्ट्रा सॉरी मोरा साइली, पूरा साइली मोरा है रे। आग्ला थालिर गायजानाय माने आं नुफेराखै लेथन जिनारा। लेथन लेथना मा होनो माबायानो मा होनना बुंगोन, सानै दङ गामसा गानग्रायानो गुदला गुदलानो, आरो लेथना थालिर गायजानोसो होनबाव थालिर गायजानाय दैमालि लेथन देनजारमोननोलै मिथिबायना। साफातबारि साफात दंग' लेथनमोननि जायगायाथ' हाग्रा बारि गोजाखाना। ओमफ्राय मानसिया एसे देन्जार आरोना, ओरैनो खर'आ सान्स लाजायाखै आरोना बियो मिथिबायना। देन्जार हिस्ट'रि दं दै लेथना मिस्किबार। फाग्लाफोर सोर सोर दं दे खालामदो। खिथा हरा हरखांबाय प्रानजितआ आन्दारना। ओइ प्रानजितआ बिराद सालुलै मिथिबायना, एकदमबारे मावजि गोसोमसो प्रानजितआ। प्रानजित मावजि गोसोम, प्रानजित गुरु मा जाखो होनदों आरोना। अनन गोसो गोसो जोंना जाखि बसुमतारियाबो अन अन अन। आं ओंखायनो होनबायलै नोंसोरखौ मिथिबायना, माबा मा होनना बुंगोन, बि अफिसियेल आल्ट्रा प्रानजित नोंसोर सामब्राम जानायफोरखौ बन्द' खालामदो मिथिबायना। नोंसोरो मानसिया बारा जाजोब्बायना, एकदमबारे नोंसोरखौ खालाम खालामग्रा जों आल्ट्रा फुल भिडिअ अनन थेंक इउ स' माच। हाय बिमा सना मा खालामदों होनना बुंदों। मालाय बिमा सनाया बैसागो बारल'गासिनोनो माइब्रा रोसिजों लोंनानै प्रिं प्रांनो। सामब्राम जाबा मा जायो आरोना, एनै सामब्राम जानानै मानसिफोरा एकदमबारे खुजलि बेमार जाजोब्बायनोलै बिदां माबामोना बि अफिसियेल आल्ट्रा प्रानजित मोना सामब्राम जानानै एकदम खुलि जाजोब्बायनो। मानसिफोरखौ एकदमबारे दैयाव लांनानै सोमब्रनानै आरोना, दालाय माबाया होमबा दैयाव सोमब्र होमबा मानसिखौ मा खालामबा। ओमफ्राय तु कमेन्ट पढ़ता नहीं, अरे कमेन्ट नहीं इन्जय कर रहा है। अनामिका सना नोंनो आंनि लास्ट मोजां मोननाया गैला। लेथना सानै हिनजाव नागिरनो खानाय सानाय सानस्ला जालांबायलै आदै, मा जाबावगोन बिदिबालाय। साइली मोरा बोलो, साइली का हिस्टोरी आप लोग को बताएगा मैं। साइली ना, साइली मतलब साइली का स्कूल में मतलब दो बॉयफ्रेंड था बोल रहा है ओ बी ऑफिशियल। साइली का मतलब दो बॉयफ्रेंड था बोल रहा है स्कूल में, और ये दोनों इतना झगड़ा करता था बोल रहा है साइली के लिए। इसके बाद ओनर थैंक यू सो मच। लिखा कमेन्ट मत पढ़ो हाँ। नोंहालाय मा खामानि दहाय मा खामानि दहाय बैसागु जायाखै नामा सनजित? ओइ आब' बिदां आंना बैसागोआ दहाय लागायबाय। बैसागानो बैसागो बेनिफ्राय थाखा फैसा थाबासो बैसागो जायोलै, थाखा फैसा हिनजाव थाबासो बैसागो जायो, थाखा फैसा हिनजाव गैयाबा बैसागो जाया। जाय गावखौनो मोजां खोन्थायो बे सिङाव बुन्दा आल्ट्रा दारना।
आल्ट्रा माबा बि अफिसियेल ओमफ्राय आंखौसो होनबाय आरोना नोङो बा खाथ्रानो मानसिया देनजार सोरथो बुन्दा नङाब्रा सब गासिबो बुन्दा गोजासो बुन्दा आरो बुन्दि गैयाबानो बोरै जानांगौ बुन्दाबो थायो बुन्दिबो थायोब्रा ओमफ्राय लाभ उराय बायनो थेंक इउ स' माच हा उठा जा रहा है मेरा एलबि रहा न' एस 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 बाजै दाम दाउलेब नारनानै प्रानजितखौ नायनांगौ बिबाजैफोरखौ माबायदि एदावो नै प्रानजितआ बारजाब बारजाबनो आरो प्रानजितआथ' देनजारलै बैसागोफोराव बिबाजैफोरजोंसो बारजाब बारजाब मोसाबदेरोनो आरोना इयो बेनिफ्राय आंबो गाबोन न'आव थांगोन आरोना अके बिदाङाबो गाबोनसो न'आव थांगोन नोंहा 1 थारिखआव अके अके गुड आदसा इसके बाद बाजै दाउलेब नारना कौन है गुरु आई हेट यू गुरु मालूम नहीं रे कौन गुरु है अल्ट्रा का गुरु बि अफिसियल है बि अफिसियल अल्ट्रा का गुरु बि अफिसियल अन सनजित नों बबाव दं ब्रा नामदारा आं हायावनो दंलै माबा लेथ'ना दे हायाव दं हायावनो दं आङो नोंलाय बहा दङ नोंहा टिकेट जाबाय नामाब्रा बाजै फैलाबाय नोंनि एलबेयाव फैलाबायदों नोंनि एलबेयाव फैला बाय नोंनि एलबेयाव आल्ट्राया मा रागा जाबाय नामा आल्ट्रा रागा जाबाय ओमफ्राय साइलि आपकि गुरु दाना ओइ प्रानजित आंखौ सिनायला नामा दाना नै प्रानजित मैया प्रानजितआ जि बिदांनाव ओंख्रि सोंबाय मोनासै ओमफ्राय आरो दिनै नै बिदाङा जि गाबज्रिगासिनो प्रानजितआ गैया माबाजोंसो बाजै दाउलेबसो होनगासिनो दङ नै प्रानजितआ देनजारसो देनजारलै प्रानजितआ गोरान राननो एकदमबारे बारजाब बारजाब मोसाहैदेरो आरो ना माने ना टारगेटानो बेलेग आरो ना मिथिबायना प्रानजित आरो ना मा होनो इसारायावनो खोन्थालायनो गोनांथि गैया आरोना इसारायावनो मिथिखायो नालाय बारजाब बारजाब माने आं आन्दारग्राउन्ड आव दं आरोना आन्दारग्राउन्ड आल्ट्रा आन्दारग्राउन्ड माबालै मा होनोमोनलाय बि अफिसियेल मा होनो सोरबा सिख्लाजों बेकमेल खालामजाखांबायनोलै आल्ट्राया बेनिफ्राय गिनानैसो दाना आल्ट्राया प्रफाइल दोनला मरा बि अफिसियेल उरला तेंदुल गेद्दा हे तु मरा साइले बिहु अफिसियेल तेंदुल गेद्दा हे इसलिए तो लड़के नहीं मिल रहा है बि अफिसियेल तेंदुल गेद्दा हे जोंना बसुमतारी अन थेंक इउ स' माच ओमफ्राय दुलुर बाजै ना साइले मिनिबाय आरो ना मरा अन साइली काल रात को देखा था ना नामदारना हाँ साइली ने बी ऑफिशियल का तेंदुलर देखा है अच्छा ओइ फाग्ला गथ'सो होनबायलै आयु आल्ट्रा ओइलाय आल्ट्रा मोनानो माबा जात जात कमेन्ट लिरना हरो एकदमबारे आल्ट्रा बि अफिसियेल नांगौ माने मोज्लायसो हरो नांगोन तेंदुलाव मोज्लाय बेनिफ्राय सिद्धा नहीं है अल्ट्रा गेद्दा है मरा होनना आल्ट्रानो आल्ट्रानाबो गेद्दासो नै साइलिया बुंदों आरो ना ओइ साइलिनो खोन्थाहरजोब्बाय नामाब्रा इसोरलाय भिडिअ कलाव खारन साइलिया मिथिजोबथारबाय इसोरनिखौ औहाय आगै होनना बुंदों जोंना नै माबाया बसुमतारिया अन बाजै आरो बाजैल' नैलै बाजैल' नाम लाथारबाय अन लाब हरलाजोब्बाय सनजित भाई दम होयो खेला नों होनदों आरो ना दम होआब्रा मा दम होलाबायनांगौ नोंखौलाय आंलाय ब्लॉग संजीत को बदनाम कर रहा हूँ और मुझे भी मोरा लोग ना आता प्रिया कुमारी लाइक डान थैंक यू सो मच प्रिया कुमारी लाइक डान देने के लिए बेनिफ्राय अन साइली मैंने हंस रहा है बायदि सोर दङ कमेन्ट खालामदो कौन कमेन्ट करो ओइ प्रानजित नामदारा नै प्रानजितखौ गाबज्रिगासिनो बिथाङा प्रानजित होननानै ओइ आब' माबाया इस्लारियालाय मा जाखो मानसियालाय बेनिफ्राय अन गुरु नामदार ना अन थेंक इउ स' माच ओमफ्राय बिदांस्रि नामदारा सनजित कृष्णा हे ना साइलि नामदारना ओइ हाय आगै गांजेमा आन्दारना मोरा बी ऑफिशियल आई हेट यू मोरा उल्ट्रा उरला हा बी ऑफिशियल का तितल उरला इसका भाई संजीत बात सारा उंखरी से भरना है इसलिए कुछ नहीं बोलता है रे ना बी ऑफिशियल हेलो
हेलौ आंहा दिनैसो आसोल नाना जन ब्र' बोरै दिनैसो एसे गोबाव बहा गोदोना दंमोन नोंलाय अन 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 हमारा गुरु है संजीत बोल रहा है सब बी ऑफिशियल ने सिखा दिया रे बी ऑफिशियल का एल्बम में जा जाके पूरा बी ऑफिशियल पूरा हम लोग का बच्चा लोग को बर्बाद करेगा रे इतना छोटा छोटा बच्चा लोग को सौराव हैदों रायजोफोरा इस्लारियान सावरायहैदों रायजोआव इस्लारियान अके हाँ अल्ट्रा संजीत कृष्णा है ओके अन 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 लाइक डान थैंक यू सो मच आसोल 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 अन अन साइली अन अन जुमुना अन थैंक यू सो मच उनआ मेंदों होनना एलबि होना होबाय बिराद फाग्ला फाग्लिखायोबो जुमुना अन अन थैंक यू थैंक यू थैंक यू बि अफिसियेल बोरै खबरानो ओद माबा जन ब्र बि अफिसियेलना खबरा एकदमबारे सुपार दुपार जालागासिनो फैसायानो थानो रोंलानो बि अफिसियेलना दैलिक हाजार हाजार उरायगासिनो मिथिखादो आरो ना सानसेयाव 500 उरायो होननायखौ जन ब्र मोजां नोंहालाय आरोना क्या बोला बी ऑफिशियल ने समझा नहीं बी ऑफिशियल ने बोला है कि बिदां संजीत कृष्णाया ए दासो आंसो जाबाय दानिया गिरियाना के रेद' नङा आंना आसोल नेथ' नाङा आंना आसोल न'आव दं अके न'आव फैबाय आरोना नोङो जनबर' बहा मोनलाय नोंना नङा बिदा आंदा आयौ मा प्रानजित बिदां आंनि अरिजिनेल नामखौलाय मा लिरला बायखो नाना गुरु सानदारना चलो कहानी खोन्थादो दे जोंना संजीत शैली आपसे नहीं बात सरा करते कि बताने Islang बि अफिसियेल नन गांजेमा आगै सना दाना अन संजीत मोरा तूने कुछ अल्ट्रा पुल्टा उल्टा पुल्टा कहा देखो साइली बी ऑफिशियल ने कहा है कि मतलब बी ऑफिशियल को आपका नंबर चाहिए और आपसे वीडियो कॉल करके बोल रहा है वीडियो कॉल जन बैसागुनि बोरै नाम दारना बैसागु मरमि होनना बुंबायलै नै ओमफ्राय सिंगु सांमा हेलो हेलो सांमा जी हेलो हेलो मौसुलगाम आपको मेरा में स्वागत है बोलो बोलो कैसे है हे संजय भाया रायजोफोर फंना बिनिखायनो सिरि दानाव के अन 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 थैंक यू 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 सो मच आसलके अन प्रानजित बिबोनां दाना अन अन थैंक यू मा बुंदों नों आगै ओंखि गांजेमा नाम दाना गुरु 69 नायनोसै थ' नारा 69 दिनै मा होनो बेसेबां फैखोथाय आं मिथिया दै आंबो नायाखै नायलाय 5ता जाबायथ' दा नायनो हागोन र' दा नायथ' नङा बेसेबां फैखो बिथाङा बोरै खबर आरोना बाजै होनदों संजीत बी ऑफिशियल का तेंतुलु गेड्डा है ने गेड्डा नहीं रखो आगा उनकी मोरा बी ऑफिशियल को हाँ साली बी ऑफिशियल का ना तेंतुलु गेड्डा है मतलब गेड्डा क्यों हुआ मालूम है गेड्डा भी कारण है इसके बाद मतलब ओइ प्रानजित फंबाय ओमफ्राय दा खोना मा होनो संजीत भाई गोसो थोनो नङाबाबो माथो रायलायसोलै बैसागो बोथोराव लागि गैया बन्दर गोनांसो रायजाबाय माथो नावदोंलै मा बुंनो बियो माबा आदा सेस गैला बे लावखासो मैदेरा सुन्दाय गैया होननाया बिदि जाबाय जोंना देरबाय जाजाथ'वाखैनो देरबाय जाजाथ'वाखै मायाब्रा प्रानजित मायो देरबाय मायो जाजाथ'वाखै हामा बिबाजैखौ नाम मख'नो हामालै प्रानजित बिबाजैफोरखौ नाम मख'नो मिथियाखै बिबाजैफोरा देन्जारलै लोगो जमा लोगो नांनानै एकदमबारे नों जुमाय फेबाथाय अनेक खालामो मिथिबायना ओइ प्रानजित बिबोनां माबा फैनो आरोना मोनसे काहिनि खोन्थानो नामा आं नोंनो मोनसे काहिनि खोन्थानो ओमफ्राय काहिनिया एसे गाज्रिलै मिथिबायना नोंसोरो एसे नेगेटिभ लांगोन आरोना ओंखायनो आं खोन्थाथ'ला आरोना साइली मेरा सोता है संजीत का है
9.6। मोरा क्या बोल गया रे बियोसेल। इसके बाद प्राणजित आगै सना गांजेमा नाम दारना बेनिफ्राय प्राणजित नंगौ नाम प्राणजित आं मा बुंलासो तो मैं क्या करो बी अफिसियेल नाम दारना ले लो बी अफिसियेलखौ ले लो साइलि ओमफ्राय गावहानो जेबो जाया होनबाय बा नामदों गावहानो जेबो जाया होनबायबा आई लव यू साइली बोले वाह साइली के लिए देखो नया और आ गया नया जोहोलाव एक्सप्लोरेशन ने साइली को आई लव यू बोल दिया रे इसके बाद ऑन थैंक यू साइली कुछ कर दो नाम दाना कुछ बाय बाय फंबाय आं बाथ' बानि मा होनो बाथ' हाबनि बाथ' हाबनो अके दे आब' बिदां थेंक इउ सो माच आई लाभ इउ मरा जोहोलावनो नै दाउलेब बहा मोनबाय नामा दाना एक्सेलेन्ट फंबाय सन्जिना थेंक इउ सो माच ओमफ्राय क्या कर दो मे बी ऑफिशियल हाँ बी ऑफिशियल को खुश करा दो साले बी ऑफिशियल को खुश करो इसको ओमफ्राय आई लाभ साइलेन्ट टू दे नाम दाना थेंक इउ जोहोलाव वेलकाम साइलि होनदों सरि बाजै दाउलेब निमाहा होदो निमाहा होदो नाम दारना दायखौ मावखांनानैलाय बोरै निमा बिबावबा जाबावगोन देलाय प्राणजित साइली खुश करा दो बी ऑफिशियल को देखो बी ऑफिशियल ने बोल रहा है खुश करा दो इंस्टाग्राम में आ जाओ इंस्टाग्राम में बी ऑफिशियल के इंस्टाग्राम में आ जाओ आं बहा मोनाखै बाया मोनाखै प्राणजित नोंसो एसेयावनो एसे बया मोनो नाम दारना आंथ' बया मोनालै आंखौ हाजार राय आं बया मोना मिथिबायना आं बया मोननो रोङा प्राणजित आगै आंजोंबो लोगो जाहाय जोंहा नै प्राणजित जमुनाजों लोगो जानांगौनो प्राणजित जमुनाजों लोगो जा लुबैबाय आं नोंनो ओमफ्राय किस किस करो कुछ में क्या करो कुछ में बोल रहा है मोना फाग्लि आं फानिसो होनदारना जोंना प्राणजितआबो सिख्लाफोरजों ब्लेकमेल खालामजाबायनोलै बेखौनो गिनानै दाना सिख्लाफोर गिनानै प्रफाइलखौनो दोनला बेलेगसो प्रफाइल दोनग्रा जाबाय प्राणजित आरो आल्ट्रामोना बेनिफ्राय अन आंना सुइस अफ जासिगोन बेटारिया गैला सना ओंखि गैला बेला अके दे बसुमतारी थेंक इउ सो माच सापर्ट खालामनो थाखाय दे सार्ज होना लाबानो जाबाय दे ओमफ्राय जोंना नै गोरिबा फैदों आंसो बैनायासो लामदों नै जोंना गोरिबा दिनैसो बेसेबांबा बोसोर उनाव गोरिब मा जाखोलै नोंलाय आवमाजोंसो सोबजाखो ना सिख्लाफोरजों सोबजाखो दिनैसो नुजाना फैबाय आंनि एलबियाव ब्लु हर आदा बिदाङाबा अके ब्लु हर दे हेली बाय बाय ऑल मुझे भी स्वीट लेना मोरा साली किधर जा रहा रे तू मोरा इसके बाद आं गोरिबा मिनिबाय आरोना जोहोलाव साइली आप कहाँ से कहाँ की रहने वाला है साइली त्रिपुरा के रहने वाला है त्रिपुरा का नंबर 1 गर्ल्स है जमुना टेंशन लानाङा मोनब्रै आइडि हरगोन दाना बा प्राणजितआ मोनब्रै आइडि हरगोनखाय टेंशन लानाङाखै देनजारलै प्राणजितआ नोंखौ एकदम बिबाजै जानायजों माबायदि आइडि हरगोन होननानै फुस्लायखायो ब्लु नारा ब्लु होबायमोनथ' ब्लु होबायमोन ब्लु होबाय जमुना गाबोन शर्ट भिडिअ शुटिं लानो थाखाय फैनो हागोन ना हाया जमुना नामदों नै जोहोलावआ ओमफ्राय ओइ केसे मा ओइ खायसे बुस्थुखौ होन आरोना खायसे बुस्थुखौ साइली कौन झूठ बोल है बी ऑफिशियल हाय जॉइनिंग ऑल फ्रेंड देखो बिदां के साथ जॉइनिंग हो जाओ वाओ वेरी नाइस त्रिपुरा नामदों आरोना साइली ने लोगोखा ब्लु लाफिनदो फंबायनो अके संजीत रुको मैं नहा के आती हूँ ओके बोल रहा ओके नहाओ अच्छा से नहाओ दे अच्छा से नहाओ निफ्राय साइली मुझे त्रिपुरा लड़की चाहिए बोल रहा है जोहोलाव एक्सप्लोरेशन का ना साइली बबीता को दे दो बबीता हम लोग का जोहोलाव एक्सप्लोरेशन के लिए अच्छा होगा बबीता को दे दो ओमफ्राय बुस्थुखौबो बिहर राव दादा बुस्थुखौबो
बिगुर नादा बुस्थुखौ हो बिगुर नादा बुस्थुखौ हो मा बुस्थुखौ होनोब्रा नोंनो ब्लु खानायसो फाग्ला बेनिफ्राय आच्छा आजाव त्रिपुरा मे जोहोलाव होनदारना हाया जोहोलाव गाबोन 1 तारिख होनदारा साइली आप नहाता है ना दाही नहीं होनदारा नहाता है नहीं साइली नहाता नहीं रे इसके बाद मा ओंख्रि जानोमोन मा ओंख्रि जानोमोन बेनिफ्राय ओइ प्रानजित आंनोबो आइडि हरदो बिबान होदों बाय बाय आं थांसै अके आंबो अके साइली में जरूर आएंगे नावदारा जाएंगे हम लोग जाएंगे मा ओंख्रि जानायब्रा आदा सनजय खोन्थाहरदो दे जुमुना आब' मा ओंख्रि जानायमोन खोन्थाहरदो दे जुमुना आब' आदा सनजय मा ओंख्रि जानायमोन थेंक इउ स' माच बिदां आब' आंनि एलबियाव फैनानै आंखौ सापर्ट खालामफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच र' जुमुना आं दा फन खालामगोन नामदारना बैसागु फांसन गैयानाब्रा जों सनजय दिन दं ने हा फैसा सन्दनायाव फांसन दं ने दिनै दिनथिंलाया माला मिथियालै जोंहा बेना सानसेल' जागोन माला खैथारिकआव होनथाय आंनि भिडिअ नायना होब्रा आइदि बानायाखै मा चेट हा हा ओमफ्राय बैसागो बाजै सना नायदो बाजै सना आंनो 8था आइदि हरखादों दा नोंनो 8था आइदि हरनो आंनो ओंख्रिया लावजों ना गोथाव मा फांसन ब्रा नाब्रा होद फांसनखौ मिथिला बैसागो फांसन नालाय ओमफ्राय जोंहा दिनै निरामिस दालि आलु भाजा दायो मिरामिस होनबा दिनै औ टमेट'जों अमा बा टमेट'जों अमा बावसो आरोना लावजों ना टमेट'जों अमा फानदों नोङो बेनिफ्राय बेल' लोगोफोर लागायना होदो लाइक कमेन्टआ जोंना आरो आधा घन्टा बाव बिसाल होद मानो दानफिनगोब्रा आं फरायखाबायमोन बैसागु फांसन मानि मा जायो होनदों आरोना बैसागु फांसन माने जेनेबा सेंग्रा सिख्ला बारज्ल'लाबायग्रालै बे अफिसियेल बारलाबायग्रा थै गरम खालामनो थाखाय आरोना माने बोसोराव खेनसे थै गरम खालामनांगौनो आरोना बैसागु बोथोराव बारल'नानै होमबाथाय माने राफोद आरो सुलथुब जायोनोलै बे अफिसियेल नों बि अफिसियेला बैसागु बोथोराव बारल'फेराखैना बेखायनो नोङो राफोद आरो सुलथुब नङा मिथिबायना ओमफ्राय सनजित मा हाबा जानाय गोजा नोंनि एलबियाव नोंलै आंनि एलबियाव माबा हाबा जानाय गोजा माबा बिबाजै जानाय ओमफ्राय माबा माबिसो फैयो माथो सिख्लाफ्रा फैनो रोंला नोंसोरनो सारोन बाखुरा मोनामजोबथारोबा सिख्लाफ्रा खारजोबो आंनि एलबिनिफ्राय ओइलाय माबाया बि अफिसियेलानो बोरैबा बाखुरा मोनामथारो बि अफिसियेला ओंखायनो खारजोबो सिख्लाफ्रा साइडनिफ्रायनो गिदिंखायो आरो ओइ गोजाननिफ्रायनो हनै फैबायलै होननानै बेनिफ्राय थोद गरम माने माबोरैथो गरम खालामो होनना बुंदों आरोना बारल'नानै थैफोरखौ गरम खालामो ओमफ्राय आं मोसौ लायनो थांनि होनदों आरोना होद प्रानजित मोसौ लायनो ना अबेबा थांनो नागिरब्रा नोंलाय सोरलै थारुन फाग्लासो माथो इसके बाद कमेन्ट खालाम दे थावजेन बारबायब्रा बेखौ नायना होबाय दा आङो मन' खालामथार जलदि भिडिअ नायना हो आंनिखौ एकदमबारे ना गाबोन 1 थारिखआवनो खामानि सोलिगोन ओमफ्राय जोंना फाग्ला दा थाङा आयौ बाज्ल'यो फांसनाव माने जाग्रा मेगन नामा होनदों बैसागो बोथोरा जाबाय गेदेर गोलावफोरखौ आरो रलाय कमेन्ट नायनो आङो आरो उन्दैयाबो देरखौ सनमान होयो थांगोन
गाबोन मिलायगोन इखौ थिगानो माथो साराय माखौ गोथार गोसोजों जारजों खुलुमबाय आरो बायदि बायदि नाबदा नंगौ आंनि एलबियाव आहारा बाय माथो होनदों आरोना सोरनि बर' मानसियालाय ए ओमफ्राय हाबबोना होबोबाय जायो दंब्रा मानसि नोंखौ नुना डाइरेक्ट फैबाय आं नोङा इयाव टाइम पास खालामफैबाय लागाव आम्बागाव फेरगाव साथाम लेबार नांगौ होनदों माथो इलाय जों सानैखा आरो सासे नांगौ इलाय ओमफ्राय आं जाया थांसिगोन गाबोन सानै साथाम बिदिसो होनदों कालिथ' तिनजन लेबार लागौ होननायसो खोनादों मा मोजां फराया बेगर नादा लै मेगना जालालै आंना आल्ट्रा एकदमबारे सामब्राम जानांसिगोन होनबासो मेगन जासिगोन बायदि आङो नोंहासो गाबोन 2 दिन रेस्ट ना मा होनदों मा मिस्ट्रि सिगाङाव सोरनो साननैयाव मावनो हागौमोन ना सोरलै बियो एलबि होननायफ्रा डिस्टार्ब होफैनाया आदारना सोरलै बियो एलबि होनायफ्राव डिस्टार्ब होफैनाया आंलै एकदमबारे बिदिल' जायोलै सिखोन आहा जालायबाय नामा नोंसा गैयि समाव सिन गोलाव थायो लोंना बेगर ओरैबा सोलिना दंखायो बर्थमान एकदमबारे सेंग्राफोरानो एकदमबारे अखन्दा गोजालै जिया लाग्रा आन्दारना रलि ओमफ्राय फांसन जानो लेंहरलै आंखौबो ब्र' गोखा ना गोदै होनदोंना गोदैब्रा गोदै ओमफ्राय दे दिन्थिबाय आं खामानि अके जियाव थेंकिउ जानि नङालै आं थांनोसै जानाय नंला आं थांनोसै बेफोरबायदि डिस्टार्ब मोजां नङा आदारा लै जोहोलाव एक्सप्रेसन एकदमबारे अखन्दा सारोन गोजाना मानसिफोरानो एकदमबारे नङाब्रा एक्सप्रेसन दां गनफोर होनांगौ नैलै फाग्लाफोर मा सिरि जायो सिरि जायाखैलै बे अफिसियेल फाग्ला गिदिर ओमफ्राय बायना माइ बाय अके ओइ जोंना बि अफिसियेलानो बोरैबाथारलै रेल खाथियाव जागायनायखायनो फाग्ला मानसिया बेसे थांजानाय 1000 उननिसोमोन आंनाव फैसाया हाजारसे गारबाय आरो 1400 1500 1600 जाबाय 1700 मिनिट हा 1700 दं बाय मा नांगौ आरो नोंसोर थासावनो गारोबा थासावनो मोननाय माबाय फैसाया दाख्लै 2800 गारफिनबाय हाजारसे माथो लस दं 1800 लाख दंमोन दाबो हेल' बि अफिसियेल रावबो गैलालै एलबि दोननोसै दे बि अफिसियेल रावबो गैला माथो थेंक इउ स' माच दे लोगोफोर थेंक इउ स' माच
अके दादा बे अफिसियेल दे होमबालाय रावबो गैलालै ने बारा एसां हिबि जायासै दिनै दा नोंनियाव लागायनोसैलाय थेंक इउ स' माच बे बुस्थु